जेंनायाव गोग्लैनाय बा गब्लंनाय बेखौ नुनानै जिसुआ समफ्रामानि बिथाङा बा थामहिनबा BPFनि दैदेनगिरि बिथाङा नोंथांमोननि बेखौ मावफुंना होदों मा फोरमायनो रायजोनि जों दिनैनि बे क्लाबखौ मेरामति खालामनो सानदों थांनाय MP इलेक्शननि समाव जा सार सुमफ्रामारि जिसुआ सुमफ्रामारिया फैदोंमोन लोगोसे दा बेहायनो जों रायजोआ बेखौ एसे डिमान्ड खालामनाय जाहैदों सारा एसे अननानै जोंनो बे क्लाबखौ नायबा हामगौ होननानै जों सिगाङावसो आरो माबानाय जादों खावलायनाय जादों दा बे खावलायनाय मथे उनावथ' 1 मास 2 माससो थानानै जोंनो बे टिमखौ होफैदों 9 फुट टिमखौ दा बे जों दिनै बे टिमखौनो रायजो ओंखारनानै सासे मिस्ट्रि हमनानै जों बेखौ टिमखौ दोननो हमदों बे जोंनि आलारि क्लाबा आजि बहुत गोबाव जाबाय आंथ' 1958आव जोनोम मोन्दोंमोन दा सिगांनि रायजो राजाफ्राबो जेबो खालामनो हायाखै जोंनि बे समावबो थाखा फैसा गैयिनि समावबो आरो लेन्ड माबा मा होनो हा रेजिस्टार गैयि थाखाय जों बेखौ खालामनो हायाखिसै दा एसे अननानै जों बे सारनावनो बिनानै जों बे टिमखौ दोननो नागिरदों बहुद माने दुखुनि बाथ्रा जोंनाव समस्यायानो जोबा क्लाबनिफ्राय आरो जोंनाव मोनसे खुब गोनां जानानै दङ बे गोनाङा जाहैबाय कमिउनिटि हल BPFनि समावबो जों कमिउनिटि हलखौ बिबायबायदोंमोन सासे दंमोन सासे हरनो होनानै दा बे मानसिया गैला रुंसारि जालांबाय दा अब्लाबो जों उनाव सर्ट भबिसआव जुदि मोनफिनबायोब्ला खुब जों माने गामिया खुब गोजोनगोन दा बे जों दिनै सुमफ्रामारि सारा फैयोमोनब्ला जों बेखौबो एसे हयथ' डिमान्ड खालामनो हागौमोन आरो दा बे आलारि क्लाबा बे गैयि जाहैबाय रेजिस्टारबो खालामनो हायाखै खुब माने दुखुथिया माबायदि आरो बिथाङा बेबायदि मावनो होनाय रायजो राजानि जानानै माबायदि मोनदों गोसोआव रायजो बेबायदि थिं होफैबाय नोंथांमोना रायजो राजाफ्राथ' खुब माने मोजां मोनदों जों माने खोथा बुंलांदों बेसा जिखिनि खोथा होलांदोंमोन जोंनो जों डिमान्ड खालामबाबो जोंनि एसे खावलायनायाव दा बे सारा होफैदों जों माने खुब मोजां मोनदों सर्ट भबिसआवथ' माने बे सासे मानसि जानो ओंखारब्लाबो बा राजनितिकआव माबा ओंखारब्लाबो जोंनिफ्राय अनेक माने सहाय मोननो हागोन जों सहायबो होगोन आरो